Happy birthday to you. Wow! जाबाय। हो? Hello everyone, welcome back to my YouTube channel. आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जासिहरबाय। आङो थांनो नागिरदों बाजै मोनानियाव, बाजैनि फिसाजोनि बार्थडे, एबार 2 बोसोर जागोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला नायलांबाय था। दे बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै, चलो। नै बेलुन सुगासिनो। ए हाय होन, हाय, हेलौ होन। इ, नांगो नामा बेलुन? नांगौ नामा? आं बुलु, आं बुलु। Hi, Nagmat. नै जोंना दासो साजायगासिनो। बेलुन साजायनाया जेरावबो माबा जाया, माने सिथाब जाया। केक हायैनि सिगां आवाथि सावग्रोबाय फार्स्टआव। गामिनि रायजोफोरबो लेंदों नालाय आवाथि सावनो, बेयाव फुजा होग्रोसिगोन, होग्रोनानैसो ओमफ्राय केक हासिगोन। आरो नोंथांमोना नायलांबाय था। नै इथिंजा बाबाया आवाथि सावगासिनो। हाय होनहरदो आमि, हाय होनहरदो। Hi, de. Tata. मेगनानो। Happy birthday. Happy birthday, आंनि birthday. बे मेथाइखौ आंनि birthday होनोना? दायो होखादोंना? जेबो न'आव हाबनो नाङा दै बांसिनखौ दा बोफुंजोबगोन। পরদেবী পরম জ্যোতি ব্রহ্ম। ॐ सरासर ब्रह्म। ॐ पूर्णो ब्रह्म ज्योतिर्वायु स्वाहा। ॐ भू ॐ भू ॐ स ॐ ॐ দিব ওই সমস্যা দেখ কম চা ক। Happy birthday to you. Happy birthday. Birthday गाला खर' साबायग्रोनोसै ना। काजिया। होलांलाय। लाबायदोंलै। आया बोरो केन्देला? र'। केन्देला आं संग्रायाव दंमोनलाय। नोंसोरखौ ओरै नुहुरनो हानाय बायदि हा। नै बार्थडेनि केक हासिगोन गाइस। दे मबाइल। बार्थडे केक, बार्थडे जाग्राफोरा आलासिफोर। नै नै इथिंजा। Tu जाबाय tu. खावनो। काबियाया 2 बोसोर ग्रोब जाबाय, ओमफ्राय एबार 3 बोसोराव हाबसिगोन आरो। बिदि खालामना ला ओरै। ओं। नै सेर माबा टेबोलखौ बिहामजो टेबोलखौ माबा। गावा सारजोब्बाय, बिमाया सारजोब्बाय होनलाय, फुजारिया सारनांगोआ। फैला ओमफ्राय बिसोरो। ओइ नोंसोरखौ लेंहरनांगौनो। बार्थडेनि केक हानो नागिरबाय गाइस। बयबो होननांगौ दै हेपि बार्थडे ना। अ दासो जादो कारेंआ। To Kavia. Happy birthday to you. Happy birthday, Kavia Rani. Happy birthday to you. जाबाय जाबाय जाबाय, जानो हायो। गथ'फ्रा होनथाराखै रावबो, सोर सोर होनाखै? केकखौ खम हो। होनबाव, बुरजा होनबाव, होनबाव दे खाबिया दे। आबौनोबो दाउ। दौदो आखायाव लानानै दौ बाबानो। आरो आखाइ मासेजों। दौदो बाबानो। ए बोरो आबौलाय आबौलाय आबौनो बोरो दे आबौनोबो ओइ मा आखाइ मासेजों दौ मासेजों आखाइ मासेया बिदि हम। दे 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 दे। No, kabia no. No, no. Daddy Happy birthday to you होनदो दे। दे। आयुषनिबो दे बयनोबो दौजोबदो। दौजोब गासिनोबो। एसे एसे लानानै दौ। नै नै बेनोबो माइनावनोबो ओरै थांदो ओरै थां। बेसे अरनोनो रोङा। इसिनोलाय दौला इसिनो। दौ सबनोबो दौ। दादा मोननोबो। बयबो खुगाया गुवार गुवार सिथारदै। ओइ नैथिंबो सानै दङ। भुमिखाखौसो बावथारदों जोंहा। ओइ नैथिंबो सानै दङ ओइ नै। ओइ नोंनो दौना हरदोहाय बिमायानो एसे एसे। दौदो दे। भुमिखानो। आखिथिंसो दौबाय। ना ना। ओइ नै नबिन मोननोबो दौहरदो। बाबायाखौ रावबो हेपि बार्थडे टु इउ होनाखैना नोंसोरो? एखेखौनो बावदों। नै नोंनि पार्थना। ओइ आखाइजोंबो ओइ हर ओइ हर। नोंसाना गुनजोनालाय लायाखै अ थांबाय नङाबाथ' ओं नोंनि ओं। दौनाया। गावहासो माला मोनजागोन जागासिनो। मोननै मोननै थाखोनै थाखोनै जागोन इयो। थाखोनै थाखोनै जागोन दा। संख्रि ओइनिया संख्रि गोजा संख्रिफोरा हो बेखौनोथ' नै बिथिंजा आलासिफोरनो साहा केक रानखांनानै माने कापफोर सुनो थानायखौ काप सामस सुनो थानायखौ सुबाय। ओमफ्राय नै बियो बार्थडेनि बयलार लानानै दोनफैबाय। नोंसोरखौबो लाबाय दै। बाजै मोना बार्थडेखौ एबार फिसा बानायदों नालाय ओंखाम जाहोदियासै। ओमफ्राय नै बिथिंजा जाहैदों बयलार मानैखौ बुथारनानै गां फुगासिनो। लुगैनायनि एसे। ओइ जेजे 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 मेमेथ'न आरो ओइ नै ए बोरमाया दांहोबाय ए बोरमायाव। गोदोनायखौ एसे सावनायखौ एसे। नै बिथिंजा आङो पटल फ्राय एवगासिनो। पटल फ्रायखौ एवखांनानै सिबुं भाजा एवनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय था। बार्थडेखौ फिसा खुंनायखाय ओरैनो न'नि गोजा दाउ मानै लायबाय। ओमफ्राय बाजैनि लोगोफोर लेंहरबाय बिसोरखौल' जाहोनाय जाबाय आरो। नोंथांमोना सानना जे मा दाउ मानैल' बार्थडेयावनो होननानै बिदि नङा। मानोना थांनाय बोसोराव गिदिर खालामदों एबार बोसोराव फिसा खालामदों। जाबाय ओंखाम ओंख्रि संनायानो मोनालाय लांबाय। एसे थाबनिफ्रायनो संखानाय जादियासै नालाय इदिनो थाबनो जागोन बायदि साननानै माने एसे लेटजों माने आवाथि सावखांजोबनानै संदोंमोन आरो। संगोन साननायावनो मोनालाय लांबायसो। मोनानि ओंखाम संनायसो जाहैबाय जोंना। बार्थडेयानो साननि बार्थडेयानो मोनानि बार्थडेसो जाबाय आरो। बेयाव ओंख्रि संगासिनो। ओंख्रि संगासिनो नै इयाव ओमफ्राय मोननै मोननै नैबे अराव बयलारजों थालिर मैखुनजों एवगासिनो आनैया। ओमफ्राय आङो सिबुं भाजा ओमफ्राय पटलफोरखौ एवखांजोब्बाय आरोना। ओंख्रियाबो मोनखांबाय। नैबेखौ एवखांबानो माने जाबाय आरोना। आलासिफोराबो बिराद गोबाव जाफैबाय माने बाजैनि लोगोफोरा मोनालायबाय। एसे थाबनो फैदोंमोन नालाय बिसोरो। ओमफ्राय मोनखांनाय लोगो लोगो बिसोरनो जों जाहोखाबाय, जाहोनानै ओमफ्राय नै जोंना रेडि थांबाय कमप्लिट आरो जाजोब्बाय। बिसोरो नै गुदुं गुदुं हैसिगोन एबार दा बेखौ। हेल' एभरिवान, नै जोंहा आलासिफोरनो गासैनोबो जाखां लोंखाङै दासो माने रेस्ट मोनदों जोङो। बिनिफ्राय एसे खामानि मोननैसो मावनानै थोरसि खुरै सुनानै थांसिगोन आरो। मोनाबायबो नालाय दा 9टानि बारबाय, जोङो थांनो लुगैबाय माने आथिंफोरा ओरैबायदि ख्रुब ख्रुब मोनबाय मावनायजों, खामानि मावनाय दांनायजों ओरैबायदि आथिङा सागासिनो माने दा हराव ओरै सेब सेब साहैसिगोन आरो गाइस। इदिनो जानाय लोंनायफोरखौ देखायनो हादियासै मानोना मबाइल लानो सम मोनाखैमोन आङो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव। बाय बाय। जालायो नाखै। ओइनो नायहरगासिनो केमेरायाव काजिया। Lions roaring।